ओरैबो दं बेयावबो गोदागासिनो दङ ओइ सासे आंनि दिक्सि लादों guys yang नै गाइस दाउ सावगासिनो दं जोंहा Hai guys, नै दाउ नै सावगासिनो मानै माथाम ओरैबो दङ गाइस नै ओरैबो दं ओरैबो दं जालायो र' गाइस देखायगासिनो दं आं आरो इयाव नै सासे दङ ओरै नै गाइस थांगासिनो दं आं नै इयाव मासे गोदागासिनो दं गाइस नै जोंनो सेरनै हरदै दाउ बेदरा बिराद दाउ माब्रै माबा 10थासो जागोन गासिबो दाउआ बेयावबो गोदागासिनो दङ ओइ सासे आंनि दिक्सि लादों मोनजोबसिनलै बे YouTubeआनो थौजों दे मोजाङै साव दे सावदों 20 लाखसो मोनजोबसिन बायदि मोनबायलां दिक्सि लायनो मोना एसे मोजाङै सावदेरलायबाय मा सु हाबदों दे मासे साव दे जानुवारिनि माबानि होनब्रा जाबाय एफा गोलाव जाबाय मिनिलाजोबो मानसिफ्रा माबा दिक्सि देखायलाबायो जाबाय बे रेकर्ड खालामनांला जानो मोजां जाथारगोन बेरलाबजोब्बायसो guys देखो पूरा चिकन इधर भी उधर भी देखो ये देखो पूरा चिकन कर रहा है और इधर भी देख अंडा भी है गाइस